United Forum of Ex-Ndfb सेथि खेब सावरायमेलजों लोगोसे मागो दमासि फोरबो फालिदों। चिरांनि बिजनी बलामगुरि दैजिरि गेवलां फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों United Forum of Ex-Ndfb सेथि सावरायमेलजों लोगोसे मागो दमासि फोरबो फालिदों। बे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बारगो एनडिएफबिनि जेंनाफोरनि सायाव गुवारै एबा गोथौयै सावरायलायनाय जायो। बे मेहेरगोनां हाबाफारियावनो United Forum of Ex-Ndfbनि आफादगिरि शीला बसुमतारी, बिटिआर सागानगिरि आरो एमसिएलए साइखं बसुमतारीजों लोगोसे बारगो एनडिएफबि आफादनि लेङाइ आफादगिरि गुथाल राबा, लेङाइ आफादगिरि नायस्रां वारि, गाहाय नेहाथारि दानसोरां नार्जारि, लोगो गाहाय नेहाथारि डमिनिक इस्लारि, रांखान्थि नेहाथारि रिमोनलां बसुमतारी, लोगोसेयैनो गुबुन गुबुन जिल्लानि एक्स-एनडिएफबिनि दैदेनगिरि आरो मावथिफोरा बाहागो लादों। सिगांथारावनो बयनिसिमबो United Forum of Ex-Ndfbनिफ्राय मागो दमासिखौ लोब्बा लाखिनानै साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनिसिम गाहाम अनसायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दिनै बे निउसनि गेजेरजों बेखौनो जों फोरमायनो लुबैदों दि दिनै United Forum of Ex-Ndfbनि गिबि खेब जेनेरेल मिटिं जादों। बेखौ लोब्बा लाखिनानै जोङो बेवहाय मागो दमासि फोरबोबो खालामदों। बेयाव जेनेरेल मिटिंआव गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टफोरनिफ्रायबो सफैनो हादों, जेरै उदालगुरि, बाक्सा, सनितपुर, क'क्राझार, चिरां आरो गुवाहाटी। बेवहाय फ्राय 400सो मानसि जादों। बेयाव जोङो गोबां रोखोमनि सावरायनाया बेनो जे दानि जि थासारि, दानि जि सिटुएसन बर'नि गेजेराव गावजों गाव एरसन एरब्र' आरो गुबुन गुबुननि जि बारहावा सोमजिनानै दङ, बेफोरनि सायाव जोङो सावरायनाय जादों। लोगोसे United Forum of Ex-Ndfb दिनैसिम दाजेननायनिफ्राय मा खामानि मावनो हाखो, Ex-Ndfbफोरनि थाखाय United Forum of Ex-Ndfbनि बिबानगिरिफोरा मा मावनो हादों, बेफोरखौ दिनै फोरमायनाय जादों। दिनैनि नैबे हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै नोंथांमोनहा Ex-Ndfb हिसाबै सरकारनिसिम माबा मोनसे बुंनांगौ दं नामा? सरकारनिसिमथ' जोंहा बुंनांगौआ दं आरो गोबां बुंबोबायबो थादों। दाखालिसो 10 तारिख जानुवारि खालि गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसाम आरो गभर्नमेन्ट अफ बिटिआर बिथांमोनजों दिल्लीयावहाय सावरायनाय जादों आरो बेयाव गोबां रोखोमनि सावरायनाय जादों आरो जोंनिफ्राय स्पेसियेलि United Forum of Ex-Ndfbनिफ्रायबो मेम'रेन्डाम गथायनाय जादों। बेनो जाहैबाय एनडिएफबिनि जि आद्रा थानाय रिहेबिलिटेसन, बेजों लोगोसे जायफ्रा गोलाव सम एनडिएफबिनि नांनायाव मुंख्लं जालांनाय बिर जोहोलावफोर, बिथांमोननि एक्स ग्रेसिया जि मोननो गोनां, बेनि सायावबो मेम'रेन्डाम होनाय जादों आरो बेवहाय सावरायनाय जादों। आरो जों मिथिनो मोन्दों फैबाय थानाय 27 जानुवारि बिटिआर रेकर्ड डे खालि जि हायो बे मुंख्लं जोहोलावफोरनो 50निफ्राय 100सिम सोद्रोमाफोरनो होग्रोनाय जागोन होननानै जों सावरायलायबाय थादों। बेनि अनगायैबो केसनि सोमोन्दै गोबां जों सावरायनाय जादों। गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय गभर्नमेन्ट अफ स्टेटखौ प्रेसार हरदों मास मोनसे मास मोननैनि गेजेरावनो नन हाइनास केसफ्रा गासैबो उइथड्र खालामजोबनांगौ होननानै जों बेफोरखौ जों मोजां मोनदों। लोगोसे जायफ्रा हाइनास केस, बेनि सायावबो सावरायनाय जादों, मानो होनबा जोङो मेम'रेन्डामबो होनाय जाखादों। बेजों लोगोसे जि बर' इयुथ्सफोरनि जि मोननो गोनां जि रिक्रुइटमेन्ट जि MOSआवनो लिरखानाय दङ, बेनि सायावबो सावरायनाय जादों। बेखौबो थाबैनो खालामनानै होनाय जागोन होननानै गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय जोंनो आसा होदों। थिग बेबायदिनो जोंबो आसा खालामनाय जादों आरो जों खावलायो साफ्रोमबो जोंनि Ex-Ndfb बिथांमोनखौ, जायफ्रा दिनै सफैनो हायाखै, जायफ्रा दिनै खोनानो मोनाखै, बे निउस चेनेलनि गेजेरजों बा लोगोफोरनि गेजेरजोंनो नोंथांमोना जि बुंदों बेखौ खोनासंनानै लानाया मोजां। जे दानि जि बर'नि गेजेराव गोदान आफाद ओंखारनो जि लादों, जों खोनानो मोन्दों BLAनो माबा माबिनो गोदान बेयाव United Forum of Ex-Ndfbनिफ्राय जों सापर्ट गैया।
आरो जों बेखौ मालाबाबो सापर्ट खालामनो हाया आरो गासै रायजो राजाफोरखौबो जों खावलायदों जे नोंथांमोनाबो सांग्रां जायो आरो साफ्रोमबो Ex-Ndbफोरखौबो जों खावलायदों जेन बेफोरबायदि सोरहाबाफोर जुदि सानफ्लांबायदोंब्ला बेनिफ्राय गोजानाव थानाया मोजां जों बेखौ Ex-Ndbनिफ्राय जों खावलायनाय जाबाय। बिटिआर रेकर्डनि उनावहाय दिनै 3 बोसोर जानो थांगासिनो दङ नाथाय एनडिबिनि गायसनगिरि रनजन दैमारि बिथां लोगोसे गोबां केडारफोरा जोबथेसालियाव दिनैसिमबो दं बेनि बागै मा बुंगोन? मानगोनां रन्जन दैमारि सार जायखौ जों बुङो गिबि एनडिबिनि गायसनगिरि आफादगिरि जों बिथांखौ मालाबा बावनो हाया बिथांनि महर मुस्रि जेब्लाबो जोंनि बिखायावनो जोंनि मेगन नोजोरावनो थाबाय थायो जों जेब्लाबो गोसोखाङो नाथाय केसआ आलादा आलादा जानायलाय दिनै नोंथांमोनाबो नुदों आरो बयबो नुदों जि दाख्लैनि जि रिजाल्ट बेयो मोजां नङा बेखौ लानानै दिनै सुप्रिम कर्टआव खारगासिनो दङ सुप्रिम कर्टनियाव मा रिजाल्ट मोनो बेखौ जों नेनांसिगोन लोगोसे जोङो गभर्नमेन्ट अफ आसाम गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो गभर्नमेन्ट अफ बिटिआर जायफ्रा दिनै बिटिआरखौ सालायबाय थादों बिथांमोनखौ जों खावलायो जे जोंनि मानगोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे गुबुन गुबुन जोंनि दैदेनगिरिफोर आरो जेसेबांनाखि जेलाव दङ बिथांमोनखौ जेन थाबैनो हगारो नङाब्ला फैबाय थानाय समफ्राव जुदि जों माने गोसोफ्रा गोजोन गैयाब्ला बायदि बायदि महरनि नुजाथियो बायदि बायदि रोखोमनि जेंनाफ्रा फैयो बेफोराव जोंबो इउनाइटेड फराम अफ Ex-Ndfbनिफ्राय जोंबो मालाबाबो रावखौबो हमथानानै थानो हानाय नङा बेखौ जों सिगांनो फोरमायनानै लाग्रोखानाय जाबाय माने दाया जोंनि जानाय नङा आरो बेफोरो गासैबो गभर्नमेन्टनिनो जाजोबगोन जोंथ' जेब्लाबो खावलायदों जेब्लाबो लुबैदों जेब्लाबो हास्थायदों जेब्लाबो फोरमायदों दे बिथांखौ एज ए पिस एकर्डनि नामाव सान्ति सुक्तिनि नामाव बिथांखौ हगारनांगौ एसेनोसै। फराम अफ Ex-Ndbआ खुनु बबेबा पलिटिकेल पार्टिजों लोब्बा गैया आरो बबेबा पलिटिकेल हान्जाया इउनाइटेड फराम अफ Ex-Ndbखौ दानानै होआखै गोबाङा गोबां रोखोमनि बुंनो हागौ सोरजोंबा दाजानाय सोरनिबा फाइनान्स खालामनायाव दिनै माबा दं नाथाय बे नङा बे कमप्लिटलि नंखाय जों Ex-Ndbफ्रा गोबाव बोसोर जि गावस्रानानै थाबाय बेयाव Ndbफ्रा गोबां रोखोमनि खस्थ' मोनबोदों एकर्ड खालामखांनायनि उनावबो दिनै Ex-Ndbफ्रा गोबां गोदाव सोराव जानानै थादों दा बेफोरखौ जों नोजोर बोदों जों सावरायलायदों हर सान गोबां बार सावरायै दिनै जोङो बे खस्थ'यै इउनाइटेड फराम अफ Ex-Ndbखौ खौसेयै जों थानो खौसेयानो बोलो बिनि सार्थआव जों बेखौ दानानै लानाय जादों बेयाव सोरबाया बायदि बायदि बुंनायखौ जों जेबो बुंनांगौबो गैया आरो जों जेबो साना। थांनाय जानुवारि 10 तारिखआव जिहेतु एनडिबिफोर सागानगिरिफोर गासैबो थांजोबदों बेवहाय धीरेन बर'खौ थांनायखौ नुनो मोनाखै नोंथाङा मा बुङो? धीरेन बर'नि बेलायाव आंहा जेबो बुंनांगौ गैया जों सानो धीरेन बर' बिथाङा गावहा सासे सिगनेटरि हिसाबै बियो बाहेरायाव थानाय मानसि हिसाबै बिथाङा गावसो फ्रियाव थानाय हिसाबै बयखौबो लोगो लानांगौ जोंथ' लुबैयो इउनाइटेड फराम अफ Ex-Ndbनिफ्राय गासैबो सागानगिरिफोरा ज' जानांगौ आरो ज' जानानै बिथांमोना दिल्लीयाव थांनांगौ जोंथ' बारबो बुंबाय थानाय जादों दा धीरेन बर' बिथाङा बहा थांनानै मा खालामदों सोरजों मा थादों जोंहा बेखौ जेबो बुंनांगौ गैया आरो इउनाइटेड फराम अफ Ex-Ndbनिफ्राय बेनि सोमोन्दै बुंनांगौ जेबो गैया होननानै आं सानो। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एक्जिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुमायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एक्जिबिसन बे एक्जिबिसनावनो आबादारि हेन्डलुम टेक्सटाइल फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एक्जिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।